गिबियावनो रायजो राजाफोरखौ गिनो सोलों खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि बिथां गौरव गगৈ बिथाङा थांखिनानै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बुंथिदों जे बे समाव सरकाराव जुदि गैयाब्ला बे समाव रायजो राजाफोरजोंनो थानानैनो खामानि मावनांगोन रायजो राजाफोरनि सेरावनो थानानै खामानि मावनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा जायनि थाखायनो बे समाव रायजो राजाफोर गिनो सोलों होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा मुख भय কৰিব নালাগে কিন্তু হয় অসমৰ ৰাইজক ভয় কৰক অসমৰ ৰাইজক ভয় কৰাটো আপোনালোকৰ বাবে ভাল আজি নিজৰ এই যে ২৬টা যে কয় তেওঁলোকৰ সিকিউৰিটি আছে তেওঁ নিজকে যে গৃহমন্ত্ৰী আজি পদবীত যে তাৰ দায়িত্ব যে পাইছে এই গৃহমন্ত্ৰীৰ পদটো আৰু সেই ২৬ জনীয়া সিকিউৰিটি সদায় তেওঁৰ ওচৰত এই ক্ষমতাটো নাথাকিব পৰৱৰ্তী দিনত নিৰ্বাচন হাৰা পিছত ক্ষমতা যোৱা পিছত চৰকাৰ যোৱা পিছত তেওঁ অসমৰ ৰাইজৰ মাজত থাকিব লাগিব गौरव गगৈ बिथाङा बुंथिदों जे बे समाव आसाम सरकार एबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव रायजो राजाफोरखौ CID नि मुङाव सिगियो रायजो राजाफोरखौ बे समाव NIA नि मुङाव सिगियो जाय बिथांमोना जुबिन गार्डखौ एबा जुबिन गार्डनि थार बिजिरनायखौ नोजोर बोनानै बे समाव समाजारि बिजोङाव जुदि पोस्ट होयोब्ला बिसोरखौबो जोबथेसालियाव सोयो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा जायनि थाखायनो बे समाव गौरव गगৈ बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाय बिथांमोनजों बा जाय रायजो राजाफोरखौ पुलिसनि मुङाव सिगियो जाय सुबुंफोरा बे समाव जुबिन गार्डनि मुङाव पोस्ट लिरो बै पोस्ट लिरग्राफोरनि खाथियावनो बे समाव रायजो जाफैनांगोन एबा बिथांमोननि खाथियावनो बे समाव फैनानै थाफैनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा जायनि थाखायनो बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिसोरखौ गिनो सोलों एबा रायजो राजाफोरखौ गिनो सोलों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बुंथिदों जे कंग्रेसनि जायखिजाया हाबाफारियाव बे समाव आसनिनि मुङाव एबा आइजोफोरनि आसनिनि मुङाव आइजोफोरखौ बे समाव होबथायो होननानै बाथ्रा बुंथिदों दा बैसोरखौ गिनो सोलों होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथां गौरव गगৈ बिथाङा आरो बे समाव बिथां गौरव गगৈ बिथाङा बुंथिदों जाय समाव सरकाराव थाया बै समाव बिथांनि जायखिजाया गोहोआनो बे समाव थानाय नङा अब्ला बिथाङा रायजो राजाफोरजोंनो फैनानै खाथियाव थानो नांगोन बेखायनो रायजो राजाफोरखौ गिनो सोलों बे आइजोफोरखौ गिनो सोलों आरो बे लाइमोनफोरखौ गिनो सोलों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गौरव गगৈ बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ थांखिनानै बिथां गौरव गगैआ आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि मुख भय কৰিব নালাগে কিন্তু হয় অসমৰ ৰাইজক ভয় কৰক অসমৰ ৰাইজক ভয় কৰাটো আপোনালোকৰ বাবে ভাল আজি নিজৰ এই যে ২৬টা যে কয় তেওঁলোকৰ সিকিউৰিটি আছে তেওঁ নিজকে যে গৃহমন্ত্ৰীৰ আজি পদবীত যে তাৰ দায়িত্ব যে পাইছে এই গৃহমন্ত্ৰীৰ পদটো আৰু সেই ২৬ জনীয়া সিকিউৰিটি সদায় তেওঁৰ ওচৰত সেই ক্ষমতাটো নাথাকিব পৰৱৰ্তী দিনত নিৰ্বাচন হাৰা পিছত ক্ষমতা যোৱা পিছত চৰকাৰ যোৱা পিছত তেওঁ অসমৰ ৰাইজৰ মাজত থাকিব লাগিব যি ৰাইজক তেওঁ বাৰম্বাৰ কেতিয়াবা পুলিচৰ ভয় দেখায় কেতিয়াবা CID ভয় দেখায় কেতিয়াবা SIT ভয় দেখায় কেতিয়াবা ফেচবুক ওপৰত পোষ্ট দিলে তেওঁলোকক জেললৈ পঠায় এই ৰাইজৰ মাজত এই সাংবাদিকসকলৰ মাজত থাকিব লাগিব যি সাংবাদিকসকলৰ চাকৰি তেওঁ খালে যি সাংবাদিকসকলৰ তেওঁলোকে জেললৈ পঠালে বা ভাবুকি দিয়ে এই নিবনুৱা যুৱকসকলৰ মাজত থাকিব লাগিব যি যুৱকসকলক তেওঁলোকে জেললৈ পঠালে যি যুৱকসকলৰ ঘৰৰ সন্মুখত আৰক্ষী পঠাই দিয়ে কি প্ৰতিবাদ নকৰিব সেই মহিলাসকলৰ মাজত থাকিব লাগিব
যি মহিলাসকলে যেতিয়া কংগ্ৰেছ সভালৈ যাবলৈ বিচাৰে তেওঁলোকৰ চৰকাৰী আঁচনিৰ পৰা নামটো কৰ্তন কৰা যায় সেই ৰাইজৰ মাজত থাকিব লাগিব আৰু তেতিয়া হোম ডিপাৰ্টমেণ্ট তেখেতৰ লগত নাথাকিব তেতিয়া আজি তাৰিখৰ যি 24 জনীয়া সিকিউৰিটি কথা কৈছে এইখিনিও নাথাকিব তো ৰাইজৰ মাজত ভালদৰে থকা যদি বিচাৰে ৰাইজক ভয় কৰিবলৈ শিকক ৰাইজক দম দিয়া বন্ধ কৰক